लोगो हमनो सानबाय थाखायोमोन आरो नाथाय नोङो बिजि थायो नालाय बेनिखायनो लोगो हमनोनो मोना। हा मानोबा फैदोंमोन? मा होननानै बुंनो आं बबेनिफ्राय जागायजेननो बाथ्राखौ नागिरनानै मोनाखै। माबार बुं, आंहा सम गैया, आंहा गोबां एपइन्टमेन्ट दं। जागोन दे, आं खोथाखौ थाबैनो बुंगोन। बेनि सिगां फंसे बाथ्रा बुंनो सानदों आरो नों जोबोद समायना। बेखौ खोन्थानोसो फैदों होनबा नों? थाब बुं, मानो फैदोंमोन? माने आंनि जरा एप्लिकेसन मोनसे दङ आरो नोंथाङा मिथियाबो जानो हागौ। प्ले स्ट'राव नागिरबाथाय मोनगोन आरो आंनि जरा एप्लिकेसनखौ। बे जरा एप्लिकेसनाव जायफोरा सिंगोल बिसोर मिंगल जानो मोनगोन आरो। हा मानो खोन्थाफैदों आंनोलाय नोंनि बे जरा एप्लिकेसनखौ? नोंबो सिंगोल नालाय अनथावथाव मोनबाय आं नोंखौ, बेनिखायनो आं नोंनो खोन्थाफैबाय। बाखि नोंनि गोसोसै आरो। बेफोरबायदि फालतु खोथानि थाखाय आंनाव टाइम गैया, थांनो हासिगौ नों। आइम सरि, जुदि गोरोन्थियावनो मिस्टेक जाबायब्ला आं माने खोन्थादोसो आरो आंनि जरा एप्लिकेसना माबायदि जायो। बाखि नोंनि गोसोसै आरो नों मा सानो। अब्लाबो थांनायनि सिगां बेखौ बुंलांनोसै आं। जरा एबाव सिंगोल सेंग्रा, सिंगोल सिख्ला, सिंगोल हौवा, सिंगोल हिन्जाव बेफोरबायदि थायो आरो। सोरबा हौवा थैजानाय, सोरबा हिन्जाव थैजानाय बेफोरबायदि मानसिखौ लोगो खालामनो हागोन आरो। रायलायनो हागोन आरो। नोंनि इनफरमेसना जेरावबो लिक जानाय नङा आरो। आं गासैखौबो नोजोर बोनानैसो बे एप्लिकेसनखौ बानायदों, मिथिबाय? बे जरा एप्लिकेसननिफ्राय नोंनि फट'खौ स्क्रिनशटबो खालामनो हाया, नोंनि फट'खौ डाउनलडबो खालामनो हाया आरो नोंनि बे फट'फोरखौ भिडिअफोरखौ स्क्रिन रेकर्डबो खालामनो हाया। बेफोरबायदि लगायखानानै दोनखादों आं। बेनिखायनो नों लाजियालासिनो जरा एप्लिकेसनाव गावनि जरा नागिरना लानो हागोन आरो। बाखि नोंनि खोथासै। अके, बाय। जरा एप्लिकेसन? मालानिफ्राय बेफोरबायदि एप दिहुनग्रा जाखो बेलाय? आंलाय माथो मिथिथारा। दा मोनायावसो नायनोसै आं माबायदि जरा एप्लिकेसन। दाउसो देलाय मा बुंखांना बिखुनजोआ? माथो बुंनो आरो नोंनि बिखुनजोखौ। रागालाय जोंदोंमोन आरो अब्लाबो एसे मोजाङै बुजायनानै फैबाय आरोखि। आंनि बायदिब्लाथ' बियो डाउनलड खालामनानै नायखाथारगोन। नारजि बुदांनो खोन्थाखानाङाहाय, मिथिबायना? आंलाय मानो खोन्थानांगौ जाखो? नोंनाबो खुगाया लागाम गैयाना खोन्थालाबायबा बोरैबा। आंनि बिखुनजोआ अयथासार खालामनो नागिरो आंनि सायाव, बेनिखायसो नोंनि हेल्प लादों, मिथिबाय आं दाउसो देलाय। उनाव थांनानै खोन्थाफिननाङाहाय। उनाव नोङो आंजों गाज्रि जाबा नांलायबायबा खोन्थाबायनोबो हागौहाय। बिदिथार आरो लोगोआनो। लोगोबाबो रागा जोंबा सिक्रेट खोथाखौ बुफ्रुलायो, मिथिबाय? बेनि रिस्कखौ आं लानो हायाहाय। नांगौबा नों आंजों दुश्मनखौनो जानाङा, मिथिबायना हापां? नोंनाव हेल्प बिबाबो जाथसो होनो नोंबो बालि। गावहा बिखुनजो मोजां मोनदोंथ'। आं बायदि बिखुनजो मोननायमोनब्ला नोंसोर गाबबाय थागौमोन, मिथिबाय? नांलायफाबाय थागौमोन आं बाला। आंबो जेनखायामोन। जानला मानला बिखुनजोफोरजों नांलायनो हागोन बे लेखा गोरों MLA लाइजों? जानला मानला मोनदों नोङो आंनि बिखुनजोखौ? बेबो नंगौ, बोरैबा बाहादुरिरि बाला। आंथ' माला सोरजों हाबा जागोनसो मोनथारबाय आङो। थिग गैया बियो, बोरैबा माबा खायदा बोराय बाहायनानै नारजि बुदांनि हिनजाव गदाय होफैबा मा जानांगौ दे? ओरैनोबा नारजि बुदाङा बिमानिथिंजायबो जाजोबनो हाया, आंनिथिंजायबो जाजोबनो हाया जायो। बोरैबा रागा जोंनानै हारसिं बहाबा खनायाव थायो खोमाबा। बेखायनो बिखुनजोखौनो सोरबा गोसथोबा हामथारसिगौ मोनथारबाय आं। आंनि जादुआ नांखागोन, मिथिबायना? बे जरा एबाव सोरखौबा नङा सोरखौबा फसायथारगोन। नोंनि बुंनायानो जाथोंसै दे। बोरैबा मोनदों बिखुनजोखौनो बेफोरबायदि खालामनो नागिरनायखौ आं। उपाय गैयाना, आंनाबो बिखुनजोआ एकदमबारे जिबौसोना। माबा गोदनायाव मानलानानै थानोसो लुगैयो बियो। बेनिखायनो सम सम गिनो ओंखारो आंहा। आयौ बाला, नोंथ' रावखौबो गिया, बिखुनजोखौ गिलायथारो आरो। बिखुनजो नालायथ' गियोहाय, एफा मोजां फिसाला खांना होनायखाय। बे बिखुनजो नङाबा आं नारजि बुदांखौ बोरै मोनगौमोन दे? बेनिखायनो आं जेबो बुंनोबो हाजोबा, मिथिबाय? अके बिदिबालाय नों टेनसन दाला। दे आं थांनोसै। आयौ बाला, हाफा बिदि अबस्थायाव गोलैनानै दङ आरो। खायसे खायसे बिखुनजोफोरा डेन्जार जायो नामा बाल। देनां आंबो सोरनिबा बिखुनजो जागोन, बेनिखायनो आं जेबो बुंनो हाया ना रायजोफोर। आं न'आव थांगासिनो, ओमफ्राय पिज्जाबो लाखाबाय आं। माथो गोलैबायसो। एसेबां नेहाद जाथारबाय होनबा नोङो? बानलु बेदां हायाव गोलैनाय बुस्थुखौ खनखांफिननो नागिरलायनाय। पिज्जाया जेराव हायाव गोलैदों बेबायदिनो गोलैबाय माथो नोंबो। मा जादों नोंहालाय बानलु बेदां? आंनि गोसो, नोंहा बुंनांगौ गोनां जेबो दरखार गैया। अब्लाबो हायाव गोलैनाय पिज्जाखौ नों माबोरै जाहोहैगोन मानसिफोरनो? माथो उपाय, रोङिफोरनि थाखाय बेफोरनो सना, मिथिबाय? आरो बे पिज्जायाथ' हायाव गोलैबाबो जेबो नङाना, आरो हायाव गोलैबाबो जेबो गाज्रि जायाखैना।
जाया जायो नामा जोंलारि नोंहा गुबुन पिज्जा बायनो हाबावला होमबा? मानो बायनांगौ आंलाय? बे पिज्जानि दामा बेसेबां नों मिथिगौ? मानो मिथिया जानो? बे मोनसेल' पिज्जा बायनो हानाय गोहो दं होमबा नोंनाव? पिज्जायाथ' हायाव गोलैबाय, गुबुन मोनसे पिज्जा लाबावनो हायामोन होमबा नों? मा भिखारिफोर बायदि हायाव गोलैनाय बुस्थुखौनो थिखांफिनो नोंलाय? बानलु बेदां, नोंहा माहाजोनबानो गासैबो माहाजोन जाजोबा मिथिबाय? जानो गैयैफोरा बेफोरखौनो मोनजायाखै। होमबालाय माथोबाव? नों गावखौनो जानो गैयैफोरजों रुजुदोंबा बोथोरसे गंसे लानानै मागिहैदोब्रा। बानलु बेदां, नोंनि बुंनाया बारा जाबाय। नों उन्दैनिफ्रायनो सनानि सामस लानानै देरनाय मानसिया मा बुजिनो? गैयैनि दुखु दाहाखौ? नों उन्दैनिफ्रायनो मोजां न'खराव जोनोम जादों, बे नोंनि मोजां खाफाल। गुबुनफोरखौ बेफोरबायदि नेवसिनाङा मिथिबाय बानलु बेदां? आंनि बिमा बिफाया मोजां खामानि मावदों, खस्थ' मावदों, माहाजोन जादों। जायफोरा खस्थ' मावाखै, खामानि मावाखै, दिमाग बाहायाखै, बिसोर माहाजोनबो जानो रोङाखै। दा बिसोरनिसो दाय, जोंनिथ' दाय नङाना जों माहाजोनफोरनि। नों सानदों नामा गैजा रोङिफोरा खामानि मावा? बिसोरबो खामानि मावो, नाथाय खाफालावनो गैयाबा मा खालामनो? सानसेमानि हाजिरा मावगोन, 500-600ल'सो मोनगोन, बेबो सोरबा 300-200ल'सो मोनबावो। अब्लाबो बिसोरना जानो थाखाय लोंनो थाखाय बिसोरनि न'खराव थोआ। नों मा बुजिनो बानलु बेदां? आं गासैखौबो बुजिजोबो। जायफोरा न'खराव जेबो गैया बिसोर गथ' गथाय खांनोनो नाङा। जायफोरनि आखायाव थाखा फैसा थाइसेबो गैया बिसोर हाबाबो जानो नाङा। हाबा जानानै आरो गथ' गथाय खांनोबो नाङा। मानो होनोब्ला बिसोरनि मूर्खनि थाखायनो फिसाफोरासो खस्थ' मोनो। नों मा बुंदों बेफोरखौ? आं थिगखौनो बुंदों। खोनानायाव गाज्रि खोनानो हागौ, नाथाय बेनो सैथो। नों जेसेबां खामानि मावा मानो नोंनाव दिमागबो थानांगोन। खस्थ'ल' खामानि मावबा जायाना, दिमागबो बाहायनो रोंनांगोन, होमबासो माहाजोन जागोन। बेनिखायनो आङो बांद्राय दुखिया गोरिब होनबा रागा जोङो। आखाइ दं, आथिं दं, खामानि मावनानै जा। आरो दिमाग हरदों, दिमागखौ बाहाय। गासैनिबो आइक्यु लेभेला समान जायाना? गासैबो जुदि ओंखामखौ जादोंबा दिमागखौबो बांद्राय एखे बाहायजोबाबाबो एसे एनैखौथ' बाहायनो हागोन ना? नोंहा गैजा रोङिफोरखौ लानानै मा इसेबां रागा जोङो? आं नायनो बायो गैजा रोङिफोर माने खर'आव दिमाग गैया आरो अलसिया होननानै बुङो आं बिसोरखौ, बेसेबांखि खामानि मावा मानो। आरो जायफोरा फैसा थाखा गैया फिसा फिसौबो खांनो नाङा। फिसा फिसौ जेसेबां खांगोन एसेबांनो आंखाल जालांगोन। नों इसेबां बेफोरबायदि मानो सानग्रा जाखो बानलु बेदां? नोंथ' बिदि नङामोन ना? आरो मिथिगौना सोरबा लाखिबो थायो, सोरबा आनलाखिबो थायो। जेसेबां खामानि मावा मानो माहाजोनफोराबो खामानि मावो, नो डाउट। नाथाय खाफालानो गाज्रिबा माथो खालामनो? नों मा सानदों माहाजोन मानसिफोरा खामानि मावा, ओरैनो मोनजायो? बेयो दुखियाफोरनि गोरोन्थि साननाय। माहाजोनफोरा बेसेबां खस्थ' मावो, दुखियाफोरा एसेबां मावा। माहाजोनफोरा खस्थ' मावनायखायनोथ' माहाजोनसिन जालांदों। बे खोथाखौ जेब्लाबो गोसोआव लाखि। आरो नोंबो गोलैनाय पिज्जाखौ जुदि जाफिननो गोसो गैयाबा खामानिया मोजां माव, बादुलि जानानै थानाङा। मा इसेबां थिपुथ्ला जादों बियो? गावखौनो मा सानमारदों बे बानलु बेदाङा? हारसा हिन्जावजों गाना खारजानानै जोनावग्रा जाबाय बियो। नंगौबो नामासै? माहाजोनफोरा बांसिन खस्थ' मावनायखाय बांसिन माहाजोन जादों। सोलो बोलो मोननैखौबो बाहायनो रोंनायखाय, दिमाग बाहायनो रोंनायखाय बिसोर दुखियाफोरनिख्रुइ बांसिन माहाजोनसिन नामा? दानि जुगाव जाय माहाजोना माहाजोनसिन जालांदों, गोरिबा गोरिबसिन जालांदों। अब्लाबो नार्जि बुदांनि बुंनायखौ आं गनाया। मालाबाल' आंखौ आरोबाव लाजि फोनांबावथों बियो। सोब्बाखागोन आं। मानो एसेबां गोबाव जानाय? आं डिस्ट्रिक्ट लाइब्रेरियाव थांदोंमोन आयै। सोरजों थांनाय? एन्टनिय'जों। बिदि बेरायबाय थानोसै एन्टनिय'जों बाहेराव? न'आवबो मालाबा ओंखाम जानो लिंना लाबोनो हाया? जागोन दे। दा देवबारखालि लिंहरबानो जाबाय, मिथिबाय? आइया लिंहरदों होननानै बुं दे। जागोन दे आयै, लिंहरगोन आं। थां, लेखाफोरा फराय थां। सिरि सिरि लोगो हमलायखुमाबाय थागोन, नाथाय न'आव फैया। दिनैसिमबो ओंखाम जाहोफैफेरबायाखैहाय आंबो। एबार देवबारखालि ओंखाम जानो लिंहरनानै मोजां रायलायनोसै। बांद्राय मोजांखौनो रायलायनो मोनाखै आंहा एन्टनिय'जों। बबेनिफ्राय सानैजों ज' फैखो नोंसोर? आं न'सिम फैबाय थानायाव बेखौ टट'जों फैबाय थानाय नुनायखाय थिखोना लाना फैबाय आं। मानोबा? नोंनि बिनानाव नालाय। ओमफ्राय नारेंआ बोरो? गारियावसो दोनबोबाय आं र'लायनि। नार्जि बुदां, आं नोंखौ गोजानाव थानो होदोंना? सोरनि? मा सोरनि? बे दरजा गालिनिफ्राय गोजानाव था होननानै नोंखौ बुंदों आं। मानो खोनासङा? गोजानाव था। मा जात सानबाय थायोलै? आंनि गोसोआव जेबो बेफोरबायदि साननाय गैयालै हाबां। गारदोब्रा नोङो बेफोरबायदि साननायखौ। नोंहा सन्देहआनो जोबा नामा? गासैखौबो गावबायदि साननो? आंनि फिसालानि आखलखौ आसि दिन्थिनायनि सिगां गावखौ नायग्रो। नों मानसि मोजांबा बे नोंनि गोसो थोनाय हौवाया मानो फैनांगौ बे न'आव? दासिमबो गावनि गोजाम गोसो थोनाय हौवाखौनो बावनो हायाखैबा नों आंनि फिसा हौवाखौबो बेफोरबायदि आसि दिन्थिनानै दाबुं। आं आसिखौनो दिन्थियाखै। आंनि फिसालानि केरेक्टारनि सायाव बुंबानो आसि दिन्थिनाय जायो। नों मोजां मोनबा बे नोंनि गोजाम गोसो थोनाय हौवाया मानो फैनांगौमोन? दा आंनि फिसालाखौसो दाय हमदों नोङो। नोंनिख्रुइ मोजांसिन नोंनि बिनानावासो। जेब्लाबो आंनि फिसालाखौल' दा दुसि नोङो। लाबोबाय आं। गालि, नों फैबाय मोजाङानो जाबाय दे। नोंनि नोम्ब'खौ एसे बुजायदों आं।
मानसियानो जात जात सानो नालाय। आब'आ एसे एसेयावनो रागा जोंखायो। उन्दैनिफ्रायनो बिराद रागा गोसाथार। बेनिखायनोथ' नोंनि नोम्ब'खौ रायबाय थायो आं बांद्राय गावनि खोथाखौल' सानो होननानै। माथो खालामनो आरो उन्दैनिफ्रायनो रागा गोसा नालाय जों जेबो बुंनोबो हाखायामोन बेखौ। गालि जेबो नङा दे आब' नों अननानैसो रायखायोना। नुबाय नोंनि बिनानावा बेसेबां मोजां नोंनि गोरोन्थियावबो माबा मोनसे नागिरनानै दिहुनो। नोंसो बारा थिग नङा मानसिया। बेफोरबायदि रागाखौ लाबाय थानाङा नोङो। नारजि फिसायासो खर'आ गाज्रि जालायगोन। नों आंनि बिनानावना आंनि सुथुरहाय हा दरजा गालि। आब' नों जेब्लाबो मानो गोरोन्थि बुजिबाय थायो दे। नोंखौ गुमैनिफ्राय गोजानाव थानो होयोना होआ आं? होयोना? आब' नों आंखौ गुमैजोंनो दाउट खालामबाय थायोहाय। मानो दाउट खालामबाय थानांगौ दे? फिथाइ सामथाइया दोननानै न'आव थांफिनदो थां। इसिबां मोनायाव आं बोरै न'आव थांफिननांगौ दे हर जालायलांसै। दाथाय टट'बो मोननाय नङा आं थाङा। आंनि बिनानावसो ना आंनि सुथुरसो हमनानैनो मोनला आं। बिखुनजाबो माखौबा बेखौसो बाख्नायफ्लालायो जायाफ्रामा। बे बिहामजोनि महरखौ नुबानो रागा जोंनो ओंखारग्रा जासिनथारबाय आं। नारजि बुदाङाबो मा मोखां नायबाय थाखोथाय। बे बिहामजोनि थाखायनो हाइ प्रेसार उथिसिगोन आंना। गोरलै नङा सोलै बेखौ बे न'निफ्राय होखारहरथारबावगोन आं। बार फाव फान्दायनासो होखारहरगोन आं जाहाथे नारजि फिसाया बेखौ लाबोफिननो हायै बायदि। हेलौ आं जाबाय दाउसो देलाय मुसुगुर फुलायलाय। हा मानो मुसुगुर फुनो हरलाबायखो आंखौलाय? आयौ माला नोंबो डायलग रोंलायथारगौ आरो बावदोंसो डायलग गोरोंखायनोथ' पलिटिकेलाव खामानि मोनदों नङा होमबा? बुं मानो फन हरदोंमोन? आंनि जरा एप्लिकेसनखौ नायबायमोन ना नोङो? बेफोरनि टाइम गैया आंहा दोन। बबेनिबा जरा एप्लिकेसन जाबाय थादों। माबायदिथो जरा एप्लिकेसन बेलाय? नायनो सुखुवा बुखुवालाय। नै माथो बोरायलाय बुरैलाय दंजोबथारो। हाबाब बेथ' बै थिखादारसो। बेहाबो हिनजाव गैयामोनथ' आरो। नै माथो नाफे MLA आबो दंलायो। हाब माथो गासिबो दंजोबथारो। अमा राजा हेलौ अमा राजा दानसोर आं हरनि समाव दैलाव अख्रांनि सायाव मा खालामदों नों दुरलाय? मा होनदों बुजियासै आं। माने आं अख्राङाव नायदावबा नोंखौसो नुगासिनो दङलै। माखौ बुंदों आं बुजियासैहाय। अखाफोरखौ होनदोंब्रा अखाफोरखौ। बे अखाफोरनि सोरांजों नोंजों एखेखाब्रा बिराद एखे नुखायोलै। नोंबो जे आरो मा होनो। आं बाख्नायदोंब्रा नोंखौ आरो बेफोरबायदि नुयोना आं नोंखौ। आंनि बुंनायखौ गाज्रि मोना दे। ओमफ्राय दिनैनि मिटिङा माबायदि थांखो? मोजाङानो। दा नोंबो खामानिफोरखौ मावदोंना मावाखै? आं साहा फारानि मानसि खोला फारानि मानसि सानजानि सोनाबनि गासैखौबो बुथुमखुमागासिनो। जागोन दे बेसेबां फैसा नांगौ बुंबानो जाबाय। जागोन दे आं बुंगोन। माखासे खामानिखौ दावसो देलायनो एसे फैसा गरनैसो बारा होबानो मावजोबगोन बियो। मानसिया थिगानो। बेफोरबायदि सालु मानसिखौसो नांखागौ पलिटिकेलाव। थाबैनो मानसिफोरखौ लाबोजोबदो आरो अपोजिसन पार्टिखौ सापर्ट खालामग्राफोरखौबो गावनि खालामदो। बेखौ टेनसनखौ लानाङा। अमा खर' जिन्दाबाद जिन्दाबाद हे जिन्दाबाद था आरो जिन्दाबाद रहेगा। कनफिडेन्टआथ' जोबोद मोजां नोंना। बेफोरबायदि कनफिडेन्टखौ दोननानै इलेक्सनखौ देरहाहोनो हायोब्लाथ' मोजांनि बाथ्रा। नोंल' आंखौ सापर्ट खालामबाय थाब्ला अब्लानो गासिबो थिग जाजोबगोनलै। आरो नोंनि सापर्टखौ मोनबानो जाबाय बास। दे होमबालाय। आच्छा दे मोजाङै मोजां उन्दुदो। गाबोन लोगो मोनगोन। जागोन दे। बे अमा राजा फन हरबालाय माखौ इसिबां मोजां मोनथारो आंलाय। जाय मानसिखौ आं बांद्राय मोजांखौनो मोनामोन हा मानो बिनि फन फैबानो मोजां मोनग्रा जाखो आंलाय। बुंनो रोंलायलांलां। आंनि फावआव गोजावाबानो जाबायलै नों दुरलाय। नों आंखौ क्लिअपेट्राजों फाव फान्दायनानै आंखौ पार्टिनिफ्राय बोख्लायनो नागिरदोंमोन नोङो। बेनिखायनो आङो नोंनि गोसोखौ खावगोन फाग्लि बायदि आंखौ गोसो थोगोन। ओमफ्रायलाय माबाव आं जेखौ बुङो बेखौनो मावनांगोन। दुरलाय आंनि चालुखौ बोरै मोनदों? आंनि आइडियाखौ मोजां ना? बेफोरबायदिनो आंनि मोजां मोननायखौ आङो दुरलायनो जासिगोन। दा आरो दुरलायनि गोसोखौ खावगोन आरो पार्टियाव आं देरहागोन आरो ओमफ्राय आं आसामनि CMनि कुर्सिखौ आं लागोन। बोलेथ' अमा खर' जिन्दाबाद था जिन्दाबाद हे और जिन्दाबाद रहेगा ना रायजोफोर। दे होमबालाय माखौ नायबाय थाखो? लाइक शेयारफोर खालामदो साबसक्राइब खालामदो आरो कमेन्टआ। आरो मोनसे खोथा जरा एप्लिकेसन नागिरलायगोन ना नोंथांमोना? गाजा कमेन्ट खालामहरोलै जरा एप्लिकेसन नागिरदोंमोन प्ले स्ट'राव थांनानै जि मिनिखादोंलै आं बै कमेन्टखौ। जरा एप्लिकेसन नागिरो होनखायलै नोंसोरबो जानो जियानो जादोला। भिडिअखौ मोजां मोनोब्ला कमेन्ट मोनसे होनानै गालांबानो जाबाय। गाज्रि कमेन्ट लिरग्राफोरखौ एसे मिउट खालामनानै होनाय जागोन। बिथाङा गावनि कमेन्टखौ गावल' नुगोन आरो ना नाथाय बिनि कमेन्टखौ रावबो नुवा। माने ओरैबायदि कमेन्ट नुबाथाय बेफोरबायदिनो खालामगोन आरोखि। आरो कमेन्ट नायनो टाइम मोनथ'वा मालाबा ओइबार एसे फारि कमेन्ट नायनो जुजिनोसै। दा बिराद गरम रायजोफोर भिडिअखौनो बानायनो हाया जायो। अब्लाबो नोंथांमोना गुसुंबाबो नाय। लाभ इउ अल गासैनिसिमबो।